기도드리겠습니다. Yeah.
आरोबाव बेफोर बोलो गोरासिन गोथां आफाइसिम जोंनि गोजौआव दिखोदों इसोरखौ बर'फ्राव संसार खालामदों मानोना गोबां रायजोआनो समायथावथाव नों बोलोग्रा इसोर नों गोथां इसोर नों सोरजिगिरि इसोर जों नोंखौ बाख्नायालासे जों बेनिखायनो फोरबो नों फिसाफ्रा दिनै खाथियाव फैनानै नोंनि खानाय गोरांफोरजों दामनाय देनायफोरजों दिनै नोंनि गौरबनि थाखाय नोंखौ बाख्नायबाय सिबिबाय फोरबो थारैनो आफा नों जोंनि सायाव गेलेना बोर खालामबाय जों बेनि थाखाय जों नोंखौ हामबायसै अराय सम नोंनि मुङा बेबायदिनो बाख्नायजाथों गासै बुहुमनि मानसिफ्रानो नोंखौ मिथिथों आरो नोंनि मुंखौ बाख्नायथों फोरबोजों नोङो बेबायदि मिजिंथियो हामबायसै आफा जों दिनै बे नोंखौ खुलुमनाय सिबिनाय जों बै समखौ जों बुजियो बेनिखायनो